उदालगुरि जिल्लानि सिङारौता सारियालिनि बड'लेण्ड फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 55थि जथुमा मैयानिफ्राय जागायदों आरो दिनै नैथि सानाव दिनै बर' बिजोंनि बा बर' रावनि जिथु गुन गोनां सोलोंथाइ बेनि सायाव माने जुजिनाय आरो मारै गुन गोनां सोलोंथाइखौ जों लाबोनो हागोन बर' बिजोङाव बेनि बागै दिनै बहाय सावरायमेल खुंदों आरो बहाय आसामनि मन्थ्रिबो फैदों आसाम बिधान सभानि बुंथिगिरिजों लोगोसे गोबां बहाय दैदेनगिरिफोर दङ आरो स्पिकारफोर दङ दा बिथांमोनहा बर' बिजोंनि सायाव 1963 मायथाइनिफ्राय दिनै फैयै फैयै 60 बोसोर जाबाय 60 बोसोर जानाय उनाव जोङो बे बर' बिजोंखौ लाबोयै लाबोयै दिनै जोङो बुहुम फरायसालिनि दरखङाव जों लाबोनो हादों आरो दासिमबो आइदलजों लाफानानै जोङो मोनबा बुहुम फरायसालियाव जोङो फरायनानै खाबुखौ मोनबाय आरो जोङो बिटिसि सुक्तिनि आधाराव बर' रावखौ जों 80 सिडुलाव जों सोनो हादों ओमफ्राय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो बे बर' रावखौ वान अफ दा एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज आरो बर' एन्ड आदार ट्राइबेल जों बिथोनगिरि डाइरेक्टरेटखौ जों मोननो हादों आरो बिटिसिआवबो माने डाइरेक्टरेट दं बिथोनगिरि दङ जोङो गासै बर' बिजोंखौ नायनो थाखाय जोंहा मोननै डाइरेक्टरेट दं आरो बे डाइरेक्टरनि हाबायानो जाहैबाय माने एसएमडिसि एसएमसि बा बायदिसिना माने फरायसालिनि जेंना जेंगोना जेरै फोरोंगिरि थिसननायखौ लाफानानै फराय बिजाबनि खोथाखौ लानानै माने गुदि फरायसालिनिफ्राय इउनिभारसिटिसिम बेखौ नायनो थाखाय बिथोनगिरिफोर दङ डाइरेक्टरेट दं जों बिथांमोनखौ बुंबोबाय थादों जे नोंथांमोनहा नांगौ बायदियै बिटिआरनि गेजेराव बा बिटिसिनि सिङाव आरो आउटसाइड बिटिसिआव जेराव बर' कसारि अट'नमास काउन्सिल जाबाय बिटिआर सुक्तिनि आधाराव इउबिपिअआबो बहाय सिगनेटरि आरो बहाय जोङो नुनो मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सम बिथांमोनहा बड'लेण्ड आलादा रायजो सोमावसारनानै बे गोजोन सुक्तियाव माने 27 जानुवारि 2020 मायथाइयाव मोनसे बिराद जारिमिनारि सुक्ति जादों आरो बे जारिमिनारि सुक्तियाव मोनब्रै दोलोनि एनडिएबिआ शान्ति प्रक्रियानि थाखाय बिथांमोनहा फैदों आरो दिनै बिथांमोननि रिहेबिलिटेसन 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार